Hello guys, Gumwi and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै जों थांनायदों गुमैलानाव नोंथांमोननि माने सानैसो माने कमेन्ट हरबाय थादोंमोन आरोना गुमैलानि न'खौबो दिन्थि गुमैलानि न'खौबो दिन्थि होननानै दिनै गाइस फाइनाली आङो गुमैलानि न'खौ दिन्थिसिगोन आरोना दिनै गुमैलानाव थांनायदों आं थांनायदों आब' आरो समायना नानि जों साथामबो थांनायदों आरोना ओमफ्राय आब'आ मानो गुमैलानि न'आव थानो गारनानै न'आव फैथ'ना दोङो बेफोरनि रिजनखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांबाय थागोन मानोना सानैसोआ आंनाव बेखौबो सोंहरदों आब'खौ बांसिन न'आव नुयो होननानै मानो नुयो बेखौ खिन्थालांसिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं दा माबार रेडि जाथारनोसै ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थालांबाय थानोसै गाइस जोङो नै साथामबो दा थांगासिनो बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो रिजनखौ खिन्थानोसै आरोना मानि थाखाय आब'आ बांसिन न'आवसो थायो गुमैलानाव थानो गारनानै रिजनानो जाहैबाय दि माने जोंहा बाबाया माने बेरामाव गोग्लैनानै दङ आरोना राइट साइड पेरालाइसिस जानानै दङ बेनिफ्राय दा माने बाबाखौ स्कुलावबो फुङावबो बेलासियावबो माने लांलाय लाबोलाय खालामनांगौ आरोना एटेन्डेन्स हैनो नांगौ ओमफ्राय क्लासखौथ' खालामनो हाया बेनि जायगायाव माने गुबुनखौ दोनथ'दों गुबुनखौ लाखिथ'दों बेनिफ्राय थेवबो एटेन्डेन्स खिनिखौ हैनो थांनांगौ बेखौबो बाबाखौ लांलाय लाबोलाय खालामबाय थानांगौ बेनिफ्राय आरो लोगोसे आइनाबो स्मल बिजनेस मोनसे दंमोन आरोना बेखौबो दा माने आइया जिहेतु बाबाजोंनो नांबाय थानांगौ जायो आइया माने नायनो गावनि खामानिखौ मावनो सोलाबा आरोना बेखौबो आब'आ माने नायथ'नांगौ जादों बेनिफ्राय आंबोथ' न'आव थाखाया नालाय आङो ओरैनो फेस्टिभेल टाइमफोरावसो माने बन्द' मोनबाल'सो न'आव फैयो आरोना अब्लासो आं फैनानै माने भिडिअ बानायो आं न'आव बांसिन थायानो बेनि थाखायनो माने आब'आ न'आव बांसिन फैबाय थानांगौ जादों आरोना न'आव बांसिन थानांगौ जादों बेनिफ्राय उनावहाय लासैनो एसे माने जुदि सिटुवेसनफोरा एसे हामलाङो अब्लासो आब'आ थांथारसिगोन आरोना दा माने मोजाङै थांथारनो मोनाखै आरोना साननैसो थाङो आरो फैयो थाङो फैयो ओरैबायदि आरोना नैथिंजाय थाङो आरोना फैयै फैयै सफैमारथारबाय जोङो नै बेनो आरोना गुमैलानि न'आ नायदो नोंथांमोना हेलमेट खुनि आमलाय हाननायदों आमलाय गिदिर गिदिर नामा ना फिसा फिसा नैला दंफाङा नै खानैबो फाटा फाटि खनसोबाय आखाइ फारनैदो बोरै हाजाव नै साफा साफाथार र' आं इथिं दानि बिलाइ सिरिजोबगोन दे लागाव समायना ओइ नै दालायाव दङ दे हागोन हाया मुलियाबा बिलाइया सिरिजोबथारोना एसे बाहायनो हायाखै गासैमोन दासो थाइसे गोसा गोसा बुब्रा सिरिसाबबाय दे आं माने जानो लुगैनो हाथारला आरोना थाइसे सुना जानोसै लाबो बेखौ गोथाव गोफा नङा जि गोथाव मोनखायो आङो सिंग्रा जानानै उदैया हामलाङो आंना ओमफ्राय आमलाखौ जानोसो मोजां मोनबाय आं दानदों प्लास्टिक लाखाबाय दान्दा गोलावबो लाखाबाय नै होख्लायखानोसै दानाबा खनदो फाटा फाटि आयौ साफा साफा Này không? Trời ơi.
गरमखायनो फेन सिङाव दसे जिरायदो नै मोखांथिंनिफ्राय खेबसे दिन्थिनोसै आं गुमैलानि न'खौ नै बेनो आरोना वाइट बेथिंजायबो ओरै ओमफ्राय नै इथिंजाय दङ गुमैलानि आइ बेनो आरोना गुमैलानि आइया पुरा मावथिथार नै मैगं लेमगासिनो नै आमलाइखौबो लाबाय ओमफ्राय आरो जलफायबोसो लाबावबाय आरोना जोङो न'आव जोंहा गैया नालाय जेबो गैथारा जेबो फिथाइ सामथाइ गैथारा ओमफ्राय नै गुमैलानिफ्राय लाना थांगोन आरोना जोङो दिनै बोरैबा ग्रुप जाबाय स्कुलाव ओमफ्राय लोगोफोरा लिंना लांबायना ओंखारदोंमोन इयो थांनो होननानै दख'ना गाननायाव मानो मोजांथार मोनदों नोंखो समायनाखा मद माला दाख्लै न'आव थाबासो जाब्बा जुब्बा नोंसिनि ड्रेसखौनो गानबाय गानलाय मेकआप फोनलाय कबितायाबो समायना थाबाय माबानो नागिरदों नै जिरायगासिनो दे रायलायदो थांबायसोनो समायना आलासियानो फैदो गुमैलानाव बोरै मोनदों नै सासेया माबा माबि जाबाय थादों लाजिसोयो गाइसमोन बियो लाजिखायो नै नानि फिसा दिब्यानसि हौवा जायो नामा गाइस जों दा नै गुमैलानिफ्राय डाइरेक्ट दुमनियाव सफैबाय आरोना एसे माने बेरायनो होननानै डाइरेक्ट फैखाबाय गोमालाबायनो नै पुरा एकदम गोथां दुमनि साहा बागान नै गाइस दै दोङो लोंनोबा आयौ लेथ्राथार दैयानो नै गाइस आब'आ सापात बिलाइ दायनि सिखाव खावदो आरोना फट' लानो थाखाय गाज्रि दा मोनसै नैथिंसो बिराद स्रां जादों आरोना पुरा होबाय ला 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 खारदो लासै थाबाय नै गाइस आथिं साथिं बौजालाय लांबाय आरोना माबा सेन्देलजों बेनिखाय सेन्देलखौ खुनानै लाबाय जा रिल्स खालामखाबायना जोङो फट' खेबलाय रिल्स बानायबाय आरोना बिराद गावालाय बिराद रिल्स खालामनो हागोन भागोखौनो मोना आंखौ बुंगासिनो रिल्स बांसिन खालामो भिडिअ खालामो थानोसै नों थांदो दा आरो गांसे दख'ना सोलायबावनि र' दख'ना सोलायना मोनसे माबा बेगरबो रोंलायो जलफि बेगर रोंलायो खुगायावनो गाइस आं माबा मोनसे बुस्थु नुदों आरोना नै मायो जेनेबा साहा बिलाइयाबो फिथाइ थायो नामा नै आमलाय बायदि बेफोरो नुफेराखैमोन आं दिनैसो नुदों ओमफ्राय थाइथामानि जरा नै नामा थाइथामानि जरा नामा इयो माबा साहा बिलाइनि फिथाइ थाइदो दख'ना सोलायलायबावबाय आरोना फट' दिखांनो जोंखांजोबदो मोजां नुदोंना नुवाखै इयाव नुगोन दे माबार लाना थांसै आरो माबा निकासिनि फुजा नायलांनोसो दान्दा मारिबावदो नायला आं बाजोब्बाय गोलोमजोब्बाय गरम मोनजोब्बाय है नै सासेयाबो एकदम भिडिअ मा बुंबावनो दानि सिख्लाफोरखौ दे गरमजों थानो हाला आङो थानाय खाथ'जोब्बाय जाबाय आंनिया माबार इसोरनि फट' खेबना होनोसै ओमफ्राय थांसै बाग्लिजोब्बाय आं दसेनो बायो मार बादुलि जाखाबाय आरोना एसेयावनो बायो मोननै फट' मोनबानो जाबाय थांसै ओमफ्राय सासेया मोसाखांसोबायबो ना आरो मोसाबावदोनि आरो रिल बानायबावगोन नामा अनगावनाय
गैला बाय बाय Okay guys, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै जों थांसै आरोना न'आव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोर साबायखर Okay, bye bye guys, thank you